टाइमाबो 6टा बारखाबाय नै बिदि मोनजेनबाय नायाव गांलाब गोलैना थादों हारसिंनो बे फिसानि अजनजोंसो गोलैखादों रायो दिनै ना सारनायनि भिडिअ देखायनायसैलाय रायजो राजा नोंथांमोन दा जोङो नैबे दबायाव ना सारनो फैदों बेनो जाबाय उल्था फानि सोनाबनिफ्राय सानजा मोखां बोहैलांनाय दै देन्जार ना मोनो ओमफ्राय बामिफ्रा ओरैबायदि गांलाब गांथाबा दंलाबायो बे दैया बांद्राय खिस्लादा एसे रानबावला मोनायाव गावनो जोबथा मोजां दाखाल खांग्रां खुग्लुबमा जाना दोनजोबो ना गावफैनाया ओमफ्राय नै ओरैहाय दंग' जावलायखाबाय फोराननो ना सलनो नास्रायनो गोगोम गोगोम दं बामिनो बेयाव जानजिसे दंग' जावबाय नै बाजैया आख्लायजेनबाय बेनो दबाया देन्जार ना दंखायो र' दा हमजोबखांब्लानो देखायगोन नोंथांमोननो मोनजेनदों नामा ना सला दहैनाया थांथ'वाखै गाखोदों Udah. Ini. Mau dangra. Mau dangra na dari kha. Woi. Na dari kha. Gede-gede kok daise monggon दै बासो होलांबाय नै सांगाब आरे wah apa Ya जुलैसो दोननाय ओइ आङो ये ना फैलासो नोंखौ गाव नामा गावालै नानि दामानो फैलानो लोगोफोरनि बे एसे दै दोनाङामोन नामा गोथाङै थानायनि हाजेनबाय दाबसेनै होजेनबाय जानजिसे दंमोन बेयाव दैया ओमफ्राय ओरै थुख्रासे गेजेराव थेस'ना दोन्दोंमोन बेखौ एबार होबावनायसै टाइमाबो 6टा बारखाबाय नै बिदि मोनजेनबाय नास्राय गिदिर गिदिर दं ओमफ्राय ना सल गोगोम गोगोम नै हमगासिनो नाजों नानै ना बांद्राय गोरलैखौ खनलालै ना है बे गोरलै गोरलैखौ खननांला बे थेब्लें थेब्लेंखौल' नै जि थेब्लें थेब्लें नै बिलाय जागोन ना माबायाव दोनग्रासो नैबे ड्रामाव दोनग्रासो आयनायाव रेस्टुरेन्टफ्राव सुइमिं पुलफ्राव मावगासिनो दं रानखाबाय नाया ग्रोजोबखाबाय दावखोगासिनो दं नायाबो हनै बे स्राय स्राय फैनायजों हा नाथेनांगौ लुद लाबोबाय 6-7 केजिसो जागोनलै बेनो नास्रायफ्रा नै बिदिनो बे ना सल फिसा नामा खालदा माला था आरो नै नास्राय गोरि सल फिसा मोनजोबगोन नै फैदो बैसागुआव गोजौनि ओरैहाय साज्रां ओरै जानानै दं सिदानो थाखोब्रै आरो हायाव खोबनानै दं थाखोब्रै थाखोबाया बिमाया मेरला दं नै बिरफुंगासिनो गोग्लैबाय साला दिनै हराव हारसिंनो जलदब राजानि दला गोलैबाय लोगोफोरनि राजानि दला गैला दिनैहाय साला मोनायाव गांलाब गोलैना थादों हारसिंनो बे फिसानि अजनजोंसो गोलैखादों रायो
खलबसे खलबनै खलबथाम खलबब्रै खलबबा सय खलबनिफ्राय बे गोजौआवबा मोनबेसे दंबावथाय होस गोजौआवबो गोलाव दंबावो नै फाग्लासो खलबसे खलबनै खलबथाम खलबब्रै खलबबा आलदा गाहायाव जोख्लोबनानै थाबाय ओमफ्राय बे गोजौआवबा खलबसे दंबावोथाय बैसिमखा हनै गोलावनो फाग्लासो दिनै हराव हारसिंनो जलदब गोलैदों नालेंखर गांखंआ फिसानि अजनखौनो लाखिनो हायाखिसै ओरैबायदि गिदिर गैयालाबो 5 फुट गोलावसैमोन बे बेरे हान्दिलरा ओमफ्राय दिनैहाय जलदब थांनाय मोनायावहाय मोनायाव नुसनला मोनायाव लांफैनो हायोमोन जों दासो नुसनफैदों बिमाया बेरफुंगासिनो दङ लासै लासै थाबायनानै खेबगासिनो माखासे रुंजोबबाय हनै र' दा मोनायाव मुस्रि खोबना लांफैगोन जों